मिनिनो लुबैदोंमोन नों आंनि थासारिखौ नायनानै, बिनिखायनोथ' नों आंखौसो गाबदों। गुबुननि गोरबोजों गोरोबना थानो हास्थायना बावगारलांनो जुजिदों नों आंखौ। बे आंनि अनथाव गोरबोखौ थगायलांनो सानदों। मानो आंनि अनथाव गोरबोखौ बायग्लिहोदों नों? थांनानै थासान्दियावनो थैनायजों समान खालामबाय नों आंखौ। गुबुनखौनो मोननो हास्थायखायोमोनब्ला आंनि जिउआव मानो फैयामोन नों? थगाय थसि नंखायखौनो बुरखायना गोरबो बायग्लिनायनि बिसमुलिखौ लोंहोनानै गालांबाय नों। दसे समावनो बावगारनानै थांबाय नों आंखौ गुबुननि थाखाय। नोंनि गोरबोनिफ्राय होखारहरनोनो हास्थायोमोनब्ला आंखौ मानो बुरखाया? आंखौ मानो मोजां मोना?